ओंखायनो बाहेरायाव थांनाय समाव जेब्लायबो नेगेटिभिटिखौ गारनानै बाहेरायाव ओंखारनांगौ होनबासो दाहाय जानायनि मा जागोनथाय बेरे फुंजानि सिथारखाबाय दाउ इसोर दाक बे दाक होनदो औ अर सावनोसै बेयावहाय नै ओमफ्राय नै लोगोफोर फुंनि जानाया दिनै आलु एवनायजों सौरायजों गोथावनो जानोसैलाय हाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा नै क'क्राझाराव थांनो ओंखारदों ओमफ्राय खामानि दं आरोना खामानिया जाहैबाय पस्ट अफिसाव थांनांगौ ओमफ्राय फर्म साबमिट खालामहैनांगौ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो मा खालामनांगौ आरो मा खालामनाय जाबावगोन नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आंजों लोगोसे होबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय दा होमबा लोगोफोर जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा ओरैबायदि आङो गगा मोन्दों मादों ओमफ्राय एकदम हाया मोनथारदों आरो सुखुवानो ओमफ्राय दा ओंखारलांनांसिगौलाय फिसा लानानै ओंखारलांसैलाय होंगो दोंगोनो दा मारै जायो ओरैनो गगा मोननायजोंनो नै मेगनखौनो नायनो हाया मोनगासिनो आङो आरो ओंखारलांसै आरोना दा थांनोसै दा फिसालाखौबो नै माबा रेडि खालामाखै दा दोनथ'गासिनोसो आं रेडि जाग्रोबाय ओमफ्राय दा खालामसै आरोना थांनोसै होमबा दा पस्ट अफिसाव थांसै बेनिफ्राय आरो खामानि दंबावो अनलाइन एप्लाइ खालामबावनांगौ दङ ओमफ्राय दा मानि एप्लाइ नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांबाय थागोन दे नोंथांमोनाबो जुदि खालामखांबायबा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय मानि एप्लाइ खालामदों बा मानि एप्लाइ खालामखांखो नोंथांमोनाबो जायफोर माने साख्रि नागिरगासिनो दङ आं बायदि जानानै दङ होमबा दा नुबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे ओंखारसै रेडि जानोसै आंथ' रेडि जाबायानो दा रेडि जाहोबावनोसै आरोना फिसालाखौहाय जा गगा मोनदों आङो गगा मोननायबाथाय बिराद बायोना देहाखौनो एकदम सुख गैया सान्थि गैया मोनथारो दहाय फुङावनो भिडिअखौ खालामनो सानदोंमोन आङो खालामनाय जायासै दहाय हांसो गोदाबाय थादोंमोन ना ओमफ्राय दिनै हांसो ओंख्रि जागोन आरोना दहाय आङो सानदोंमोन एकदम गोजां बोथोरनि बायदि मटर आरि मोनोब्ला बैयो मटरा गोथाङा बेखौहाय मोनोब्ला एकदम आलु मटर हांसो ओरैबायदि फ्राम जालायनोसो गोसो जादोंमोन ओमफ्राय मोनसे झल संनानै आरोना ओमफ्राय दा गैया मटरथ' गैया नालाय ओमफ्राय आलुखौबो होबाय थाला बाबायाबो सुगार दंना जाहोबाय थाजाया ओंखायनो दा खुमब्राजोंसो जानो नागिरदों आरोना खुमब्राजों जा संसिगोन दा संनानै दोनसिगोनसो आइयाहाय आंथ' नायमोना नुला थांसिगोन आरोना दा जाफैनायल' जासिगोन खुमब्रा हांसो मैयानो लायखादोंमोन हांसोखौहाय न' खाथियावहाय ओमफ्राय दा जाफैसैलाय आरोना गोथावनो दा होमबा थांगोननोसै लोगोफोर थबाय थाबानो जाबाय दे देहाखौनो जा बोरैबा मोननानै दुरबल मोननानै आङो गारि गाखोनायानो मुलि जानोसो फैफिनबाय ओमफ्राय मुलि जानानैसो ओंखारनांबाय एक घन्टा पिছত আহিবি না एक घन्टा पिছত नै बेयावहाय बानलु थाइस्रि फानदोंना बेयावहाय नै बुरियाहाय ओमफ्राय जों फैसाखौनो थगायबाय बानलु बब्राया बेखौहाय बेसेबां होनोमोनलाय थाइथामजों 20 थाखा थाइथामजोंनो 20 थाखा थारमाने 50 थाखानि लाबाय ओमफ्राय 50 थाखाखौ हरग्रोखाबाय आरोना बेनि उनाव थाइस्रि लाबावनो होननानै लाबाय 50 थाखानि दाना बेनि थाखाय 200 थाखा हरबाय दाना हराखै मोननैजों ज' हरदों होननानैहाय मा होनो बुंबाय थाबाय आरोना बियो जेबो नंला दे होननानैहाय फैबाय जों बिदिनो दा नै क'क्राझारावबो सफैबाय पस्ट अफिसाव थांग्रोसै पस्ट अफिसा खुला ना बन्द' जाखो दिनै बेखौसो गिगासिनो जोंहा खुला होननानै बुंदोंमोन बुंनायालाय खुलायानो जागोन खोमा बन्द' नोंखौ नुवाखै खावसेल' नुगासिनो आरो बे भिखारिफ्राबो जि बोरैबा बिथारो माबा बेसेबां दान होबा माबा माबि होनलाबायो माबालाबायो बोरैबा मोनलायलायनाय थिं
बुंबाय थायो सोलोंना फैखानायानो ओरैनो सोलोंना फैखानायसो नङाबा नायथाराब्ला फैसाखौ हरलाबायगोन आयौ बानलुखौ दांदों गैयालायनो जोंना लायनो थांनाया पस्ट अफिसावहाय जोबजोबलायबायनो माने माबासो लायनो थांदोंमोन आइपिअसो लायनो थांदोंमोन ना पस्ट अफिसाव जोबजोबलायबायनो ओरैबायदि दुगिखा मालाय पस्ट अफिसाव मावग्रा बे हिन्जावा एकदम खिथाहां दाना एकदम गैया दिनै फैया सप्ता खनसे फैया होनलाबायखायो माथो होनबावनो मालाय साख्रि गोनांखौलाय ओरै जोंहा माबायाव थगायजाखानाय 50 थाखा थगायजानानै रागाया मा जागासिनो थगायजानानै बानलु फानग्राखौ गोजोंजों 50 थाखा हरनाया बे आं हरनायसोमोन होननानै रागा जोंगासिनो बेहा ओइ थुथु नांला बे लामा गेजेराव बेखौ माबाबाय थायो होबाय थायो होननानैहाय थाब फैनायखायसो ओमफ्राय नै आरो थांनानै आरो बेबायदि दुगि नुहैबावबाय थांनानैहाय आरो दा ट्रेजारि चालान र' मामे चालान ओइयाव दानहैसै गार'नदां औ गार'गोन खैब्रेंब्रेंखाना आं सिगाङावनो थांजेननो मिथिखादों औ सिनायखायो मानसिफोरखौ माबायदि नै जालायबाय आयौ बेनि गेसावसो मा खौरां खामानि होला आंना मारै खालामनांगौ बावलांबायसो अनलाइनफोर जाबा स्रां जायो बेबायदि अफलाइनबाथाय दिगदार नायगोन बेफोरबायदिया नायगोन आयै गैया मेंगुलायबाय नै ट्रेजारि अफिसबो गैया ट्रेजारि अफिसबो गैया आइपिअबो गैया जेबो गैया दिनै फैनायानो नस्थ'सो आंनि फैनो बानायानो थिगखामोन ओंखायनो बाबाय थाखादोंमोन आङो नेगेटिभ एनार्जि हाबनानै थाखादों आंनाव औ ओमफ्राय नेगेटिभ बिदि एनार्जि फैनानै आंनाव फैग्रोखादों नेगेटिभ एनार्जि मानसि नेगेटिभ जाबासो बिदि खामानिफ्रा नेगेटिभ जायो नङाबा ओंखायनो फैनो नाङा बिदिबा नेगेटिभिटि लानानै फैनाय जाबाय आङो जाया बेबायदि मोननानैनो दाना नै नेगेटिभ जाजोब्बाय मा जादों मानसिया दसे नायाबानो जाथाराहाय बियो मा जाब्रलाबायो माबालाबायो ओंखायनो बाहेरायाव थांनाय समाव जेब्लायबो मा खालामनांगौनो नेगेटिभिटिखौ गारनानै बाहेरायाव ओंखारनांगौनो होमबासो गासिबो पजिटिभ जायो आरोना बेखौ मोनथिखानानैबाबो आङो नै दिनै बेबायदि लानानै फैनानै जामारबाय गासिबो नेगेटिभानो सिगांनिफ्रायनो ओंखारजेननायनिफ्रायनो दा संबाय थांसैबा मोजाङै ओइयावहाय नार्जारि ट्रेभेल्सआव बानायदोंमोन जायखिजाया अनलाइन बानायबाथाय क'क्राझाराव जै बानायबाय क'क्राझाराव बानायफैबाथाय खालि बेनावल'खा आङो दस्रानाव जेरावबो बानायफेरनाय जायाखै अनलाइन बानायफेरनाय जायाखै खालि बे नार्जारि ट्रेभेल्सआवल' हाबखायो आरोना ओमफ्राय बेयाव नै दा ओमफ्राय बेखौ बानायखांबाय हाबफैफिनबाय जोङो ओमफ्राय खामानिया माबायाहाय अनलाइना मानि बानायदोंमोन आङो रेलवेनि बानायदोंमोन जानावा दाख्लै बानायखांखाबाय ओमफ्राय आं दिनै बानायबाय आरोना बेखौ बानायनानै थांसै ओमफ्राय ट्रेजारि चालानखौथ' मोनासै दा बन्द'सो जाहैबाय चालान बे ट्रेजारि अफिसाबो ओमफ्राय बन्द'नि थाखायनो दिनै मोननाय जायासै आरोना दा मा नांगौ उनावहाय खालामफैफिनसै आइपिअथ' मोनखानाय नंला खोमा गाबोन समफोरबाबो ओरैनो लास्ट डेट जानोसै बिटिसिनियाहाय ओमफ्रायहाय लास्ट डेट जासिगोन ओमफ्राय दा बेखौ नेबाय थायोबा आइपिअखौ नेबाय थायोबाथ' जानाय नंला सोरबा ब्लेकआव फानग्राबो थायो होननानै बुंदों ओमफ्राय जोंथ' मिन्थियाना ब्लेकआव फानग्रा सोर दङ बेखौ मिन्थिला दा बेखायनो आइपिअ माबाखौनो चालानखौनो बानायनांसिगोन आरोना ओमफ्राय चालान बानायनो थाखाय ट्रेजारियाथ' गाबोनबो बन्द' थागोन नामाथाय समफोरसो फैनांसिगोन ओंखायनो नायनोसै ओमफ्रायहाय नै चालानावबो मा नांगौ बेखौबो मिन्थिया नोंथांमोना दानखांबाय बा नोंथांमोना मिन्थियोबा एसे खिथाहरदो कमेन्ट सेक्सनावहाय मा नांगौ जायो मारै खालामनांगौ जायो आंबो बावजोब्बाय गोदोसो बानायोमोन ना अफलाइनखौ दानाथ' अनलाइन बानायो माने बावजोब्बाय आरोना बेफोरखौहाय बिटिसिनि साख्रियाल' दा अफलाइन जायोना अनलाइनसो बानायजोबनाय जायो बांसिनानो ओमफ्राय बिदिखौ बावो आरोना दा बेखायनो नोंथांमोना जुदि मिन्थियोबा खिथाहरबानो जाबाय दे ट्रेजारि चालान दाननायावहाय मा नांगौ जायो खिथाहरबानो जाबाय दा मिन्थियोबा दा नै लाइब्रेरियाव थांबावनांगौ दं लेखा लायबावनांगौ दं बेयाव हाबैग्रोसै ओमफ्राय नै फिसालानि सेन्देलाबो बे मोननै जरानै दङ एखेयानो ओमफ्राय आथिङा बुद्रां नालाय
दा जानला मोनला सेन्देलबो बायजाया बेनोहाय मानसिखौ लांफैयाबा दा बेखौनो नायनायसै र' टाइम मोनोबा वार्सआव हाबहैग्रोसै टाइमाबो माथो जि जाबाय 2ता जाबावबायसो दा थांग्रोसै जोङो बेवहाय नै दहायनि थगायनाय 50 थाखा थगायनाय बुरिया बेखौ नै बेनो ओइ थाबोबायसो बेजों आरो फैफिनबावबाय दासो आरो 50 थाखा थगायनायखौहाय सासेया बैलाय औ बिलाय नैबे खाथियावनो दोन्दो मानो नै सिङाव लांनो नागिरो माबायदि फट' नांगौब्रा हाबहैग्रोसै खुमब्रा हांसो ओंख्रिया नै मेजेमखा बानलुआ नै दा लाबोनाया जागोथारसै आङो उखैथारबाय बिदिनो दिनै जाखांनानैहाय आङो नोंथांमोनजोंहाय लाइब्रेरियाव मा लाबोदों बेखौ खिथाफिननो नागिरदोंमोन आरो आङो नै बेनो जाहैबाय नै बाथौनि लेखा लाबोदों नै ओमफ्राय खामानिफोराथ' गासिबो जाजोबबोआसैनो मोनसे जाबोबाय आरो ना जाबोनायाथ' खिन्थाखांखाबाय आङो माया जादों अनलाइन खालामनाया जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय जे BTC नि बै माबाखौ लायनो थांदोंमोन बे खामानिफ्राथ' जायासै सालानबो जाबोआसै IPOबो जाबोआसै माने खामानिया जाबोआसै आरो ना ओमफ्राय बेनो सिगाङावनो नेगेटिभिटि लानानै थांबाय नालाय थांनो बानायनाय बोरैबा जानानै थांदोंमोन ना आङो ओमफ्राय बेनि थाखायनो जायासै नामा ओमफ्राय सिगाङावनो खिन्थानावा बुंखादोंमोन आरो ना जे बेबायदि बाइबेलाव ओरैबायदि लिरनाय दं होननानै बुंदोंमोन आरो ना बाइबेलाव ओरैबायदि लिरनाय दं जे मोजां खामानि मावनो थाङोब्ला होबथायो सैतानाबो बिदियावनो नेगेटिभिटि साननाया फैयो आरोना बेनि थाखायनो सैतानखौ देरहाहोनो नाङा होननानै बुङो आरोना बेबायदि नेगेटिभिटि साननो नाङा ना बा खामानियाव थांनोब्ला माने मोजां पजिटिभिटि साननानै थांनांगौ होननानै बुङो आरोना दा बेबायदि साननायखौ बा बेबायदि लिरनायफोरा बाइबेलावल' दं होननानै बुङाखै आङो बाइबेलनि अनगायैबो गितायावबो दं आरोना जे आङो गिता फरायफेराखैबाबो माने गितानि बे quotation थायोना बे quotationफोराहाय बे भिडिअसफोराव फैयोना बेयावहाय नुदों आरोना जे गितायाव ओरैबायदि लिरनाय दं होननानैहाय दा बेबायदिनो धोरोमारि बे रिलिजियास बुकफ्रावहाय माने थायो आरोना बेबायदिनो रिलिजियास बुकफोरा नोङो नै दा बाथौ फरायनो होननानै बाथौखौबो लाबोदों बाथौखौथ' आं ओरैनो स्कुलावबो मोनखायो ओमफ्राय बे बिनानावनिसै आरोना बिनानावासो फरायनो होननानै लाबोदों बेखौहाय ओमफ्राय जाय बाइबेल फरायो बेनो फरायगोन बेखौबो ओमफ्रायहाय दा बाथौ बा बिदि हलि बाइबेल बा गिता फरायनायाव जेबो गाज्रि गैया गासिबो धोरोमनि माने बिजाबफोरखौ जोङो फरायनायानो मोजां जुदि बेबायदि धोरोमारि बिजाबफोरखौ फरायोब्ला बायदिसिना गियानसो मोनगोन बेबायदि जोङो गावजों गाव बिदि सैलायै बबेबा धोरोमखौ सुखुलायै बेबायदि मोननाय नङा आरोना जे उमुक धोरोमखौ जोङो बासिनांगौ उमुक धोरोमखौ सैनो नाङा बेबायदि मोननाय नङा आरोना जोङो गावजों गावसो बेबायदि गाज्रि मोनलायो जे उमुक धोरोमा गाज्रि उमुक धोरोमा मोजां नङा बेबायदि होननानै जेरावबो बिजाबफोरावनो माने धर्म बिजाबफोरावनो लिरनाय गैया आरोना जोङो जेसेबांखिनि धर्म बिजाब फरायगोन एसेबांखिनि जोङो गियानसो मोननो हागोन आरो बेबायदि मुगैलायनाय बेबायदि माने रागा जोंलायनाय जों मालाबा मोननो थाङा दा बेखिनियानो लोगोफोर आङो बे बिजाबखौ लाबोनायलाय नोंथांमोनजोंहाय माने शेयार खालामनो सानदोंमोन आरोना दा धर्मनि खोथाबो नै नोंथांमोनजों बुंफ्लांनायसो जाबाय बेयाव आङो मोनसेबो धर्मखौ बुङाखै गासिबो धर्मआनो माने गावनि फोथायनाय थानांगौ बेल' आरोना माने पजिटिभ साननाय थानांगौ बेखौसो होनना बुङो आङो जेब्लायबो जोब्बायबो नामा आरोबाव जायखिजाया होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं